बाहाय जयेन जादों आरो बे जयेन जानायनिफ्राय नुनो मोन्दों जे दतमायाव UPPL जोबोद गोख्रों जाबाय आरो जायफ्रानाखि UPPL जों गैयामोन बिसोरबो बुजिनानै दिनै UPPL जों दाबासो दतमा ओनसोला डेभेलप जागोन नङाबा बियो माने जौगानायनिफ्राय बाहेरायाव थाबाय थानांगोन माने डिप्राइभ जाबाय थागोन बेखौ बुजिनो हादों आं ओंखायनो दिनैनिफ्राय आं सानो जे फैगौ 2025 नि जानो गोनां सेप्तेम्बराव जानो गोनां जे BTC नि इलेक्सन बावहाय माने दतमाया देरहासार जागोन आरो दतमानिफ्राय देरहासार जानानै सरकाराव बाहागो लानानै दतमानि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हागोन होननानै आं सानो दिनैनि बे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मा खावलायगोन आं रायजो राजाफोरखौ खावलायदों दा राजनिति खालामदों माने जौगानायनि थाखाय खालामनांगौ दा जिहेतु आन्दलन गैया मा गैया खिन्थु दा जौगानाय नांगौ दतमाया थांनाय 17 बोसोराव EMबो गैया बुंनो थाङोबा लकेन्द्रनाथ ब्रह्मआ किसु समनि थाखाय EM जादोंमोन दा डिप्राइभ जानानै थादों आरो जि दा 4 बोसोराव BPF नि केन्डिडेट देरहालांबाय नाथाय बे अपोजिसनाव थानानै डिप्राइभ जाबाय डेभेलपमेन्ट जायाखिसै अथ'स' आङो बेवहाय देरहानो हायाखैबाबो आङो साफागुरियाव देरहादोंबाबो दतमा ओनसोलनि थाखाय दिनै बे थुलुंगाफुरिनि थाखाय 5 कोटि थाखा आङो लाबोदोंमोन दा जौगानायनि खामानि जागासिनो दं आरो चिफ मिनिस्टारा अलरेडि डिक्लेयार खालामबाय बे रायजिक समाधि जासिगोन थुलुंगाफुरिया प्राय 50 कोटि 100 कोटि थाखानि डेभेलपमेन्टनि प्रजेक्ट फैनो हागौ लोगोसेनो आङो दिनै UN ब्रह्म कलेजाव दतमानि बेवहाय 1 कोटि थाखा हस्टेल आरो बिल्डिं कमप्लिट खालामनायनि थाखाय फैसा लाबोदोंमोन आरो दा गार्लस हस्टेल फैगासिनो दङ सयेल कनजारभेसननि आन्डाराव बाहाय मोनब्रै मोनबासो स्किम फैबाय आरो WPT नि आन्डाराव मोनथामसो लामा हाबबाय बाहाय आं हजोंनिफ्रायबो नाहरबाय थादों नाथाय खोथाया जाबाय मा बेनिख्रुइ 10 गुन बारायाव डेभेलपमेन्ट जानांगौ आरो बे जानो हायाखै दिनै जुदि जोङो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा ज' जानानै UPPL खौ देरहाहोनानै UPPL नि जानो गोनां जे आरोबाव जे गोदान गभर्नमेन्ट जागोन 2025 आव बाहाय जोंनिबो MCLA आ बाहागो लाफानो हायोबा जौगानाया जेरैबो माने जों जेरैबो जौगासार जानो हायो